दिनै 1 बैसाग थामहिनबा गोदान बोसोरनि गिबि सान। दिनैनि बे सानावनो बर' हारिया गाजा गोमजायै गोसो मोदोम जिउ होनानै रंजाखाङो। नंगौ, थारैनो रंजालि बैसागुआ बर'फोरनि देहा मोदोम गोसो गोरबोखौ बाज्ल'खांहोयो खाम जथा सेरजा सिफुंनि मिलौदो देंखोजों। थिग बेबायदिनो चिरां बिजनि सिङाव थानाय 1 नं हास्रावबारि गामिनि मिनिस्लु क्लाब आरो लाइब्रेरि गामियारि समाज आफादा जथायै हास्रावबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै गासै सानब्रैनि हाबाफारि लानानै बैसागु बरायनाय फोरबो खुंफुंदों। गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ रंजा बाजायै बरायनायजों लोगोसे गिदिरफोरा उन्दैफोरखौ अननायजों मान होनाय आरो उन्दैफोरा देरसिनखौ मान बावनाय, समानफोरखौ अननाय एबा मान बावनाय आरो बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानाय बायदि हाबाफारिफोरखौ लानाय जादों होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों बुंथियो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैनिसिमबो बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय जाबाय। बे समाव नैबे चिरां जिल्ला बिजनि सिङाव थानाय 1 नं हास्रावबारि बेवहाय मोनसे बैसागो फोरबो फालिनाय बेखौ जों नुनो मोन्दों आरो बेवहायनो बाहागो लाफैनानै बिथांमोननिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो होननानै नैबे समाव सफैदों। दा गोबां बर'फोरखौनो नुदों, माने बर'फोरनि गेजेरावनो सारा बुहुमनि बर'फोरनि गेजेरावनो बैसागो बोथोरा मोनसे एंगार हायै फोरबो, बेखौ जों नुनो मोनबाय थानाय जादों। आरो बैसागो बोथोरखौ सिगांनि समाव आलादा आरो गेजेर मुगायाव आलादा, नाथाय दिनैनि मुगायाव गोबां आलादायै फालिबोनायखौ नुनो मोन्दों। बिनि सोमोन्दैबो जों मिथिनानै लागोन। बे समाव बानजाय आफादनि बोसोनगिरि जोंहा बिथां बोसोनगिरि राजा बर' बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन जे नैबे हाबाफारिया सानबेसेनि थाखाय आरो माबायदि मा थांखि नोजोर थांखिजों नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियावनो आङो 1 नं हास्रावबारि गामिनि जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनो बैसागो बोथोरनि गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोदों आरो सारा BTC बा BTRनि बर'फोर बै बिथांमोननो आङो 1 नं हास्रावबारि गामिनि जानानै आङो गोदान बोसोरनि हामलायथि बेखौ आं जासिहरग्रोदों। दा नोंथां सोंनाय बायदि जोंहा बे बैसागो फोरबो एबा बेखौ फालिनायनि माखासे थांखि आरो नोजोर दङ। मानो होनोब्ला बैसागो बोथोरा जोंनि बर' हारिनि मोनसे गोदोनिफ्रायनो जों मिथिस' हायै समनिफ्रायनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिबोनानै बेयो मोनसे फालिबोजानाय, बेयो मोनसे बर'फोरनि ओंथि गोनां आरो थांखि गोनां मोनसे हाबाफारि। दा बेवहायबो जोङो 1 नं हास्रावबारिनि गामिनि जानानै जोङो मैया एप्रिल 14 थारिख बेनिफ्रायनो जोङो माखासे उन्दै गथ'साफोरनि खारनाय बारनाय आरो मोसानाय मुसुरनाय बैफोरबायदि माखासे हाबाफारिफोर लाबोदों। आरो दिनै बांला मायथाइनि 1430 बैसाग मासनि दिनै गिबि सान 1 थारिख बेवहायबो जोङो दिनै गिबि हाबाफारि बायदियै जोङो जोंनि न'खराव जोंनि धोरोम सिबिनाय बे जोंनि बेखौ जों न'खराव लाग्रोदों। आरो जोंहा 1 नं हास्रावबारियाव मोननै धोरोमारि आफादफोर दङ। गिबियाव गुदि बाथौ आफाद, धोरोमारि आफाद आरो ब्रह्म समाज सिबियारि आफादफोर दङ। बिथांमोना साफ्रोमबो गाव गावनि धोरोमसालि आफादफ्राव गोदान बोसोराव गावनि थांखि आरो मिजिं आरो आसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बिनि थाखाय आर'ज गाबदों। आरो दायो जोङो बिनि उनाव गेदेरफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ बोर होनाय आरो समानफोरखौ अननाय बा बोर होनाय बे हाबाफारिया जादों। आरो बिनि उनावहाय जोङो माखासे बैसोगोरा बा बैसोआव देरसिन बै बिथांमोननिफ्राय माखासे जोङो बोसोनथिखौ लागोन। आरो बिनि उनावहाय जोङो माखासे बैसागो बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै जों बेवहाय रंजानाय बाजानाय जोङो बेबायदि खालामनो जोङो थांखि लादों। आरो बे हाबाफारिया दिनै सानसे सोलिलांबाय थागोन। बे समाव जोङो खोनानो मोनबाय जे नैबे 1 नं हास्रावबारि गामिनि जे बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि बेनि सायाव गोबां ओंथिखौ बिथाङा फोरमायबाय। आरो बेजोंनो जों मिथिनानै लाबावगोन जे नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों मा मोननो हायो, बर'फोरा बैसागु बोथोरखौ मानो फालियो आरो फालियोब्ला मा मोनो, आरो फालिनायजों लोगोसे जों नुनो मोन्दों बिथांमोनहा बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावदों। बे बैसोगोरा सुबुंफोरनो मान बावनाया मा ओंथि दङ बेनि सायाव जों मिथिना लागोन। दा बेनि सायाव जोङो गिबियावनो आङो जे बड'लेण्ड बुब्लिनि जे बे दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ माने मेसेज होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। जोङो दिनैनि सानाव ओरैबायदि मोनसे
जोङो बे आफादनि जयै गिबि गिबियावनो मोनसे फ्लेग हस्टिं खालामो फ्लेग हस्टिं खालामनायनि उननि जे हाबाफारि मथे जोङो बे बैसागु खुंगा जे जिब्रैथिनि जे बेखौ बेखेवो बेखेवनायनि उनाव जोङो जोंनि मस्ट सिनियर जोङो 1 नं हास्रावबारिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ जोङो माने जोङो मोनसे बस्त्र दान होनानै जों बे बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय जोङो आशीर्बाद लानो होननानै जोङो बे हाबाफारिखौ जों खालामो मानोना जों खोनानो मोन्दों गुबुन माने गोदो गोदायनिफ्रायनो बैदिक मुगानिफ्रायनो दङ जाय सिनियरिटि मानसि बे सिनियरिटि मानसिखौ बैसोगोरा मानसिखौ बस्त्र दान होयोब्ला बै समाव इसोरनि समान बिसोरनि जानाखि बाथ्रा वार्ड जोंनो आशीर्बाद मोनो बे समान जायोनो होननानै जों बेखौ फोथायनायनि गेजेरजों जोंनि 1 नं हास्रावबारियाबो बे हाबाफारिखौ जोङो लाफानाय जायो आरो जे दिनैनि हाबाफारि जोबखांनाय लोगो लोगो गाबोन नैथि हाबाफारियाव जों बैसागनि 2 तारिखआव ओरैबायदि मोनसे लैहोर लैहोर उन्दै उनला बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो फरायनाय आबादारिखौ लानानै जोङो बेसेबां जोंनि गामि ओनसोलाव 70नि एबा न' दं बे न'खर न'खर हाबनानै जोङो बर'नि जे हारिमु बर'नि कालसारखौ जोङो गोदान बोसोरनि मोनसे सिनायथि हिसाबै जों बयनिबो देरसिनफोरखौ खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ अननाय बिदि फोरमायलायनानै एक्सप्रेसिं खालामलायनानै जोङो न' हाबनानै जोङो मागिनानै जोंनि गामिनि गासैनिबो जों शेयारिं खालामलायो अननायखौ बेखिनिखौनो आङो गाबोननि फोरबोखौबो खुंनाय जागोन होननानै आं बेखौ फोरमायथिनानै जे बे समाव जों मिथिनो मोनबाय जे बैसागो बोथोराव नैबे बैसागो बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै बैसोआव गोरा बैसोआव गेदेर सुबुंफोरनो मान बावनायनि ओंथिया मा बेखौबो जों मिथिनो मोनबाय क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।